लोगोफोर खुलुमबाय बयखौबो, फिन खनसे गोदान भिडिअआव बरायलायबाय। लोगोफोर, जोंना गामिया हाग्रा बारि खाथि नालाय, अरुणाचल हाजो खाथियाव ओरैबायदि मैदेरनि हांखार, ओरैबायदि मैदेरा माने उफुद्रब खालामगासिनो आरो दामानि न' खाथि खाथि फैनानै खान्थाल जालांदों, थालिर जालांदों आरो नारेंखल गयफोरखौ ओरैबायदि सिफायलांदों। नै लोगोफोर, आं खिथिनो नैबे खान्थाल, बे खान्थाल दंफाङा न' खाथिनि माबायदि फैनानै बेयाव बिनिफ्राय खान्थाल फिथाइखौ हाननानै जालांदों। लोगोफोर, बेयाव माखासे खान्थाल फिथाइफोरा सिरिनानै दं आरो माखासेखौ गारजोब्बाय आरो साफा खालामनानै। ओरैबायदि न'आव बे सिथ्ला गेजेरजोंनो फैदों। नाय, बेयाव न' गंसे दङ आरो बे न' खाथि नैबेयाव मोसौ गलि, बेजों फैनानै माबायदि मैदेरफ्रा माने खान्थाल फिथाइफोरखौ जाफैलायदों। ओरैबायदि माने होबाबो खारा, थस सुबाथाय उल्थासो माने होसोनो नागिरखायो। आरो बे नै न'आ न' खाथियाव ओरैबायदि गोमोथावखा आरो बे लामाजों फैयो बांसिन, नैबे लामाजों फैयो। ओमफ्राय बेजोंबो दं, नै बै गामि बैयावबो गासैखौबो जाजोबखादों। आरो आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो, लोगोफोर, नायलांबाय। बे लामा लामा फैनानै थालिरफोरखौ माबायदि बोफ्लेनानै बुद्रुनानै गालांदों। आरो बे न' खाथियाव फैनानै माने नारेंखल दं माखासे, बे नारेंखलखौबो जालांदों। आरो बेयाव थालिर दं, बे थालिरफोरखौ माबायदि बोफ्लेनानै जालांदों नाय लोगोफोर। माने न' खाथिजोंसो फैखायो, न' खाथियाव माने जेसेबांखिनि होनो नागिरबाबो होबाबो माने खारखाया आरो टर्च लाइटखौनो सुजाया। आरो टर्च सुदोंबाथाय नोंखौ उल्थासो होसोनो नागिरो ओरैबायदि। नै न' खाथि, आं बेयाव नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो, नायलांबाय था। बे न' खाथियावबो माखासे नारेंखलफोर दंमोन, बे नारेंखलखौ माबायदि बोफ्लेलांदों। लोगोफोर, नैबे न' गुदिनि नारेंखल, बे नारेंखल दंफां, बे नारेंखलाव नै बेयाव आगान दङ। अखा हाबाय नालाय अखाजों एसे सिनायनो नागिरला। बेयाव फैनानै बे नारेंखल दंफांखौ सिमावदोंमोन। बे न' खाथि न' गुदियाव फैनानै माबायदि ओरैबायदि माने उफुद्रुबखा। आरो मा जागोन, माने हर थुजासे माने मैदेर नेयै नेयैनो मेगन मोदै जालायो। होबाबो होबाबो खारा। बिथिं गासिबो गय बारिजों हाबजोबनो लांदां जाजोबलायबाय, हाग्राफ्रानो बायफ्लेजोबलायखादों। आरो माने ओरैबायदि उफुद्रुब खालामखायो मैदेरा, बापरे। लोगोफोर, मा जागोन बिदिजों? माने हर थुजासे मेगन मोदै जाखायो। आरो नै थालिरफोरखौ माबायदि लांदों। बेयाव न' दङ, बै न' खाथि, आरो बेबो गंसे न'। बे गय बारि, नारेंखल दंफां, नारेंखल दंफांखौ माबायदि जालांदों। नै बे गय बारि आरो बेजों खाथियावनो न' दङ। बे न' खाथिखौनो फात्ता खालाम, जेसेबां होबाबो मानो खारा। आरो टर्च सेरबाथाय ओरैबायदि उल्थासो माने होसोफिननो नागिरलायो। आरो नै माजों फैदों, आं गासैखौबो दिन्थिलांगासिनो बोरै बोरै मा खालामलांदों नै। बायदि ओरैबायदि माने न' खाथिनि थालिरफोर, थालिर दंमोन बेयाव, थालिर माखासेफोर होनो माबायदि जालांदों। आरो बे खान्थाल फिथाइ, खान्थाल फिथाइखौ माखासे गाहाय गाहायनिखौ खानानै माबायदि जालांजोबदों। नै न'आ खाथियावनो, बे न' खाथि माने जेसेबां होबाबो, टर्च सुदों, अर सुदों, अब्लाबो माने खारा। बेखौ ओरैबायदि जालांजोबखादों। फालो बिराद गिदिर फालो फैदोंमोन। आरो माने सानसे साननै नङा, सानफ्रामबो फैबाय थायो। बे हाग्रा बारि नालाय ओरैबायदिखा। आरो।